कमाल है यार। सराजोफोर दिनै फिन खेबसेबाव फैलायबाय ससियेल मिडियानि माखासे भाइरेल भिडिअसफोरखौ लानानै रायज्लायनो थाखाय स' नोंथांमोना जोंनि स्क्रिनाव नुदों बे स्क्रिनाव होनाय भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो प्ले खालामना खिथिगोन लोगोसे बे भिडिअ फैनाय कारा कारा गाजा गाजा कमेन्टखौ जों फारि फारि फरायजोबगोन मिथिगोन दिनैनि भिडिअ बिराद मोजां जागोन आं दिनै आंनि गरिबनि न'निफ्राय भिडिअखौ बानायदों उपाय गैया मिथिगोन बाहेरायाव ओंखारनायखाय एकदम गुजुनाय माजुनाय जादों एकदम टेनसन लोमजादोंबो एसे स' गाइस जोंना गिबियावनो नैबे भिडिअखौ नायग्रोलाय ओमफ्राय जों बेयाव फैनाय माखासे फाल्तु कमेन्टफोरखौ फरायगोन Oh, you see this guy? See this guy? Number one bullshit guy. He do the wee woo because he have to go in front of the traffic. Look what I do. 22 and he do wee woo. सरायजोफोर बे भिडिअ फैनाय गिबि फार्स्ट कमेन्टआनो जादों बिराद मोजां कमेन्टआ डेन्जार माल क्या बोला तूने? आरो बे भिडिअ फैनाय नैथि कमेन्टआनो जादों बेसेबां दाम खोन्था ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ? आरो बे भिडिअ फैनाय थामथि कमेन्टआ जादों बिराद मोजां दै एकदम बे राइट बुस्थु खोथा बुंदों रटिमा 200 होनना बुंदों थारमाने 200 बि नाम मानसि हिनजावसानि नामा रटिमा ओमफ्राय बेखौ 200 बायनो ओंखारदों बायग्राबो फैथारो रे एकदम आरो बे भिडिअ फैनाय सबसे बेस्ट आरो सबसे लेटेस्ट कमेन्ट होनबाथाय बे कमेन्टआनो जादों मनजिब नार्जारी बिथांनि बिथाङा बुंदों जे काला बन्दी ये बड़ी अच्छी बात कही आप एक्चुअली आंनि साबिबाना बे काला बन्दी होननाया आं एसे सैथो बायदि मोनदों मानसिखौ नायनानैथ' आंबो गोसोमखौनो जागोन बायदि मोनदों मोननायालाय नंगौबो दां मानसिखौ नायबा बिदि नाङो माथो फिल्टार होनाय एसे साफा नुदों बायदि मोनदों खिन्थु मा बुंनो गोसोमालाय 100% खा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी सरायजोबोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायबावबाय नामा बे भिडिअबो एकदम बरिया एकदम मोजां कमेन्ट फैदों स' बे भिडिअ फैनाय फार्स्ट कमेन्टआ जादों थोद फाग्लि बिदि खिथायो नामा भिडिअफोरावनो थारमाने बेनो एसे मिस्टेक जादों खिन्थु आं बुंना होबाय आरो ना ओमफ्राय बिनि भिडिअ फैनाय नैथि कमेन्टआ जादों लेट्स वाट्स मा होनो गोजां बोथोरनि नांगौ दां ओमफ्राय स' गाइस बे भिडिअ फैनाय एकदम सबसे मोजां आरो सबसे फरायथावना कमेन्ट होनबाथाय नैबे भिडिअआ गान्जा फाग्ला बिथाङा कमेन्ट खालामदों स' बे भिडिअ फैनाय कमेन्टआ जादों नै माननायफोरा थानो हायालै जाथारबायदां बायदि नुथारदों हौवाया गैया खोमा मानग्लाब सोदों बात तो सही है आरो फैदों आङो बिराद मोजां कमेन्ट एसे इसोर बे लुगै खाथारदों दांनो आरो मोनसे बाव दासो जादों एबार डलारा बहा खारगौ बावनोनो फाग्ला जांलाय साला बे भिडिअ जोब्बाय आरो लास्ट मोनसे भिडिअ बे भिडिअखौ नायलायलाय सरायजोबा नोंथांमोना बे भिडिअखौ नायबावबाय नङा होमबा स' बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो आं जेबो वर्डखौनो मोनाखै नोंथांमोनाथ' बिराद मेगन बिसिना नायदों बायदि मोनदां बे भिडिअखौ उन्दै गथ' बब काटिं ड्रेस गाननानै मा स्टाइलनि मोसादों आरो बे केमेरा खामग्राफ्रा जि हारामि नुदोंना मादि मजाखौ लादों सुवादफ्रा थांनानै सब खालि खालामहैजोबो बिसोर न'आव मिथिगौ हारामिफ्रा भिडिअखौ नायनानै खम खालि खालामदों बियो मा जाबावगोन दानि मानसिफोरा स' गाइस भिडिअखौ जों फोजोबनोसै आरो माथो बुंनो नङा होमबा जोब्बाय भिडिअ मारै जाखो मारै जाया मिथियासै आंबो बारा मोजां बानायनो हायासै मानो होनबा एकदम माने गुजुबाय थादों आङो मोजां जायाखै स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो गाबोन मा टपिक फैयो नायनोसै नङा होमबा स' गाइस भिडिअखौ जों फोजोबबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव